खुलुमबाय गासैनिसिमबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय नोंथांमोना मिन्थिखागौ नैबे 2023 मायथाइयाव फैनाय टेट आनजादनि पेपार 1नि बे पेपार आरो बेवहाय आङो जास्ट नोंथांमोननो फर्मेटखौ दिन्थिनानै होनो नागिरदों पेपारनि फर्मेटआ माबायदि जायो नोंथांमोननि जायफोर दा फैगासिनो थानाय जा स्पेशेल टेट बेनि पेपारनि फर्मेटआबो बे रोखोमनिनो जागोन नैबे पेपार 1 2023 मायथाइयाव जानानै थांनाय मेक्सिमाम मार्क्सआ जाहैबाय 150 बेनिफ्राय एग्जामनि आवारा जाहैबाय 2 घन्टा 30 मिनिट जागोन बेनिफ्राय बेवहाय चाइल्ड डेभेलपमेन्टनि पार्ट 1आव थागोन टोटेल 1 निफ्राय 30 कुइसन थागोन मोनफ्रोमबो कुइसनाव सेम मार्क्स थागोन पार्ट 2आव थागोन मेथ्स थागोन पार्ट 3आव थागोन एनभायरमेन्टेल स्टाडिज नैबे 61 निफ्राय 90 कुइसनसिमहालागै बेनिफ्राय पार्ट 4आव थागोन लेंगुवेज 2 इंलिश थागोन बे 91 निफ्राय 120 आरो पार्ट 5आव थागोन लेंगुवेज 1 अपसनेल बेयो दा बर' मिडियामनि थाखाय बर' बेबायदि जोङो सायख'नांगोन बेनिफ्राय नैबे टोटेल 121 निफ्राय 150 आव जाहैगोन कुइसननि अनजिमाया बेनिफ्राय देयर इज नो नेगेटिभ मार्किं फर एनि रं एन्सार नोंथांमोना मा खालामनांगोन बेखायनो गासैखौबो होनो नाजा नोंथांमोना गारबोनानै मालाबाबो फैनो नाङा हानाय हानायखौ गिबियावनो लिरबाय बेनिफ्राय आरो हायिखौबो उनाव लिरजोबनानै फैनो नाजा बेनिफ्राय दा बेवहाय माखासे इन्सट्राक्सन लिरनाय दङ बर'जों इंलिशजों बेफोरबायदि बेनिफ्राय दा नैयाव बर'जों होखादो बर'जों इंलिशजों बे फ्राय एखेयानो जायो बेनिफ्राय दा नैयाव मेन जोङो टपिकआव हाबनोसै चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि दा आं बेनि कुइसनफोरखौ नायथ'लिया नोंथांमोनजों आङो मेथ्स पार्टखौसो नायनो नागिरदों सम मोनोबा गुबुन पार्टखौबो नायगोन दा मेथ्सखौ नायनोसै नोंथांमोनजों दा मेथ्सआव मा दङ दा बेनिफ्राय नैयाव मेथ्स पार्ट दा मेथ्स पार्टखौ आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों मेथामेटिक्स दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय दा बेवहाय मेथ्स नैबे मेथ्स पार्ट दा गिबियावनो सोंदों नाय कुइसनखौ नोंथांमोना नायदो दा नोंथांमोना नाय नैबे गिबि कुइसनखौ नायदो दानिया 31 नाम्बारखौ दा जायखिजाया मोननै अनजिमा एलसिएम होनाय दोङो एलसिएम मोननै अनजिमा एलसिएम होनाय दोङो दा बे एलसिएमा जाहैबाय नैबायदि दा नैयाव एलसिएम आरो एचसिएफनि दाजाबगासै एलसिएमखौ एल जों दिन्थिबाय आङो एलसिएम प्लास एचसिएफखौ आं 8 जोंनो दिन्थिबाय एलसिएम आरो एचसिएफनि जा दाजाबगासै बे बेसेबां होनाय दोङो 24 बेनिफ्राय आरो मोनसे होनाय दोङो बिसोरनि फारागथि एलसिएम आरो एचसिएफनि जा फारागथि बे बेसेबां जागोन 18 दा बेखौ 1 नाम्बार बेखौ 2 नाम्बार होना लाबाय दानिया 1 + 2 खालामदो 1 + 2 खालामबा मा मोनगोन नैबे जाबाय 2l 8 + h आरो -h केन्सेल थांबाय इकुवेसन 1 आरो इकुवेसन 2 खौ जों दाजाबना 2l मोनगोन नैथिं बेसेबां जागोन नैबेखौ दाजाबा जोङो मोनगोन बेवहाय 242 दानिया बेवहाय l नि भेलुखौ दिहुनदो नैबे 42 डिभाइड बाय बेसेबां जागोन बेवहाय 2 बेनिफ्राय 2 सानजाब 2 4 21 l नि भेलुखौ जों बेसेबां मोनखो 21 दानिया बे l नि मानखौ लानानै जिखुनु इकुवेसन 1 नङाबा इकुवेसन 2 आव जोङो l नि मानखौ फज'ना हो होमबा जोङो इकुवेसन 1 आवनो फज'ना होनोसै दा l + h समान मा मोन्दोंमोन जोङो 24 l नि जायगायाव 21 फज'दो प्लास h समान 24 बेनिफ्राय h इकुवेल टु जों मा मोनगोन 24 - 21 इकुवेल टु जोङो मा मोनसिगोन 3 मोनबाय h नि मानखौ जोङो 3 मोनबाय जोङो l नि मानखौ एलसिएमखौ बेसेबां मोनखो जोङो 21 आरो एचसिएफखौ जोङो बेसेबां मोनखो बे जाहैबाय 3 बेनिफ्राय जोंना कुइसनाव सोंदों मा बे मोननै अनजिमानि सानजाबगासै बेसेबां जागोन दा एलसिएम आरो बे मा सोंदो दा जोंनिया एचसिएफ दिहुननायनि मोनसे आरो फर्मुला दङ दा बे फर्मुलाया मा जागोन दा फर्मुलाखौ जोङो जुदि लिरनो थाङोब्ला बेखौ जोङो लिरनो हायो दा नैबे नाय जोंना फर्मुलाया नैबे एलसिएम सानजाब एचसिएफ बेबायदि दङ एलसिएम सानजाब एचसिएफ बेनिफ्राय मोननै अनजिमानि सानजाबगासै जाहैबाय ओमफ्राय मोनसे अनजिमाखौ हमना ला ए सानना लाबाय जोङो गुबुन मोनसे अनजिमाखौ जों मा सानना लाबाय बि सानना लाबाय जोङो अब्ला जोङो बेवहाय एलसिएम आरो एचसिएफ एलसिएमनि अनजिमाया बेसेबां जोंना नैबे 21खौ जोङो फज'बाय सानजाब एचसिएफनि अनजिमाया बेसेबां 3 अब्लानो जोङो नैबे मोननै अनजिमानि सानजाबगासैखौ मोननो हागोन मोनसे अनजिमाखौ ए मोनसे अनजिमाखौ बि सानना लादो 21 जों 3 जों सानजाबनो हाबा बेसेबां जागोन 3 सानजाब 1 3 3 सानजाब 2 6 होमबा बेबायदि जोङो मोननो हाबाय नैबे ए आरो बिया जाहैबाय मोननै अनजिमानि सानजाबगासैखौ बुजायदो अब्ला दा एन्सारा माबे जासिगोन दा बेनि एन्सारखौ जोङो मोननो हाबाय दायो 63 अपसन बिआ जाहैसिगोन दा बेबायदि सिस्टेमखौ नोंथांमोना आदबखौ मिथिनांगोन माबायदि बानायनाय जादों दा आसा खालामो नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ दा गोबां इजि मेथड एसेल'सो नाजाबानो एन्सार ओंखारहैयो दा बेखायनो 31नि जा एन्सार बे जागोन 63 बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय नेक्स्ट 32 नाम्बारखौ नायदो नोंथांमोना 32 नाम्बाराव मा दङ बेनिफ्राय नेक्स्ट नै 32 नाम्बार दा 32याबो नाय बांद्रायथ' बिदि गोरा नङा नैबे 81 रुट अभार 81 दङ दा नैयाव जोंना मा दङ नैबे जाहैबाय जोंना रुट अभारनि सिङाव
मोनथाम रुट ओभार दङ नैबे 81 बेनिफ्राय जोंना दा नैबे 81 नैबे 81 खौ जोङो बाहेराव लाना फैनो हासिगोन बेसेबां जागोन बियो 9 जोङो लाना फैगोन माने 9 स्क्वायर जायो 9 * 9 81 जायो मोनसे रुट ओभार गैया जालाबाय माने नैखौ जोङो मा खालामनो हायो नैबेखौ जोङो नैबायदि खालामनाय जादों नोंथांमोना बुजिखादों जानांगौ बेखौ जायफोर मेथ्सफोराव पारफेक्ट बिथांमोना थाबनो बुजिखागोन नैबे जोङो नैखौ मा लिरनो हायो 9 स्क्वायर बेनिफ्राय नैबे स्क्वायरजों बेजों केन्सेल थाङो बेनिफ्राय मोनसे रुट थांबाय दाननाय ओमफ्राय 9 थालायबाय बेनिफ्राय नेक्स्टआव फैलायबाय नैबे 9 खौ आरो जोङो मा लिरनो हायो 3 स्क्वायर 3 सानजाब 3 9 नैबे स्क्वायरजों बे रुटजों केन्सेल थांलायबाय बेनिफ्राय मा थागोन 3 अब्ला एन्सारा मा जागोन दायो बेनि एन्सारा अब्ला नोंथांमोना एन्सारखौ मा होनांगोन दा जोङो रुट 3 मोनबाय बेखायनो नैबे अपसन बेसेबां जासिगोन दा अपसन सिया जागोन अपसन सिखौ नोंथांमोना होनो नांगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना मा दङ नेक्स्ट कुइसन नम्बर बेसेबां दङ बेनिफ्राय दा नेक्स्ट कुइसन नम्बर 33 खौ नायदो नोंथांमोना दा बेवहाय नाय कुइसनखौ मोजाङै फरायना नाय नैबे 10 रांजों सुजु गेननानै सासे मानसिया गावनि बेंक एकाउन्टआव सानफ्रोमबो ओरैबायदि दोनथुमो जे बिनि दोननाया अखा नायफ्रोमबो 2 गुन जायो बेनिफ्राय मा दङ 7 साननि उनाव बिनि दोनथुमनाया बेसेबां जागोन होनना बुंदों 7 साननि उनाव दायो मोनसे बेंकआव बेसेबां दोनबाय बियो 10 जों जागायबाय 10 थाखा रांजों जागायबाय आरो बियो 10 रांजों जागायबाय बेनिफ्राय 10 रांजों जागायनानै बिनि नेक्स्ट डेआव बियो बेबायदि डाबल खालामलांबाय थादों होमबा नेक्स्ट बियो बेसेबां दोनगोन बियो नेक्स्ट बियो 20 दोनगोन बेनिफ्राय आरो बिदिनो नेक्स्ट बियो बेसेबां दोनगोन बिनि डाबल दोनलांबाय थादों थारमाने नैयाव मा होनना बुंदों एकाउन्ट साच दैट हि डाबल्स हिज डिप'जिट एमाउन्ट एभ्रि नेक्स्ट डे दा 20 जालायबाय 20 नि डाबला मा जालायगोन 40 नि डाबला मा जागोन 80 नि डाबला मा जालायगोन 160 बेबायदि बेयो बेसेबां सानसिमहालागै दोनो 7 साननि उनाव बिनि दोनथुमनाया बेसेबां जागोन सोंदो 7 साननि उनाव दै बा नैबे 1 2 3 4 5 आरो नेक्स्टआव बेसेबां जागोन जोंनिया 5 days जाहैबाय 160 + 160 बेसेबां जागोन जोंनिया 320 बेनिफ्राय आरो 320 आरो 320 प्लास खालामबा बेसेबां जागोन 640 अब्ला बे गासैखौबो जों दाजाबना होदो दायो गासैखौबो दाजाबना होदो अब्ला गासैखौबो दाजाबा नोंथांमोना मा मोनगोन एन्सारा बेनो दा जोङो नाय बेबायदि जों खालामनोबो हायो आरो जोंनिया मोनसे फर्मुला दङ दा नैबे मोनसे बे जाहैबाय जिअमेट्रिक प्रोग्रेसन जिपि होनना बुंदो नोंथांमोना सोलोंदोंबा बेखौ मिथिगोन आरो जायफोर साइन्सआव फरायनाय बिथांमोना एसेबाबो हमनो हाखागोन जिपि एपिनि बाथ्राफोरखौ बेनिफ्राय दा बेवहाय फार्स्ट टार्मा मा जोंना नैबे फार्स्ट टार्मा जाबाय 10 जाबाय फार्स्ट टार्म दा 10 खौ जोङो फार्स्ट टार्म हिसाबै लायो दा जोङो बेखौ जोङो नैबे 10 खौ जोङो ए होनना सानना ला फार्स्ट टार्म ए माने फार्स्ट टार्म जोंनिया फार्स्ट टार्म ए जाबाय फार्स्ट टार्म बे बेसेबां होनाय दङ 10 बेनिफ्राय जा बेनि कमन रेशियो मा जागोन जोंनिया कमन रेशियोखौ जोङो स्मल आरजों जोङो दिन्थिनाय जायो आरो स्मल आरखौ जोङो नैबे सेकेन्ड टार्मखौ फार्स्ट टार्मजों जोङो डिभाइड खालामनो हागोन 20 खौ जोङो माजों डिभाइड खालामनो हागोन नैबे फार्स्ट टार्मजों जोङो डिभाइड खालामनो हागोन बेखौ रानबाथाय जों बेसेबां मोनगोन जोङो 2 मोनबाय होमबा आरनि भेलुखौ जोङो बेसेबां मोनखो 2 ओमफ्राय जोंना नाम्बार अफ डेजआ बेसेबां नाम्बार अफ डेज बेयो एननि अनजिमा जागोन एननि अनजिमाया जोंना 7 दा जोंनिया मोनसे फर्मुला दङ बे फर्मुलायाव डाइरेक्ट फज'ना होदो दा बेयाव दाजाब गासैखौ सोंदो दै एस एन दिहुननांगौ थारमाने नैयाव हिज टटेल डिप'जिट एमाउन्ट विल बि माने दाजाब गासैखौनो सोंदों जों दाजाबना जा एन्सार मोनो बेनो एन्सार जागोन दा नैयाव मोनसे फर्मुला दङ एस एन इकुवेल टु नैबे ए बेनिफ्राय नैबे जाहैबाय आर टु दि पावार एन -1 डिभाइड बाय आर -1 बे जाबाय जिपि दिहुननाय बे फर्मुला ओमफ्राय जोंना एननि भेलुआ मा जासिगोन दा एननि भेलुआ 7 जागोन बेनिफ्राय गासैबो भेलुफोरखौ जोङो पुट खालामनो हायो एनि जायगायाव जोङो मा फज'नो हागोन एनि जायगायाव 10 फज'नो हागोन बेनिफ्राय आरो बेवहाय जोङो आरनि जायगायाव जोङो मा फज'नो हागोन 2 एननि जायगायाव जोंना 7 बेनिफ्राय -1 बेनिफ्राय आर -1 मिन्स मा जागोन बेयो 2 -1 बेनिफ्राय नैबे जोंना सायाव जोंना 10 थाबाय 2 -1 खालामबा नाय रिजाल्टआ 1 जायो नैबे 10 बेनिफ्राय सानजाब 2 टु दि पावार 7 नैखौ 7 टाइम्स सानजाबा बेसेबां जागोन दा नैखौ नोंथांमोना 7 टाइम्स सानजाबा बेसेबां मोनगोन दा बेखौ सानजाबना नायनो हायो नैखौ 7 टाइम्स सानजाबा बेसेबां मोनगोन बेखौ जोङो 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 आरो सानजाब 2 बेबायदि 7 टाइम्स जों सानजाबबा 128 जोङो मोनगोन नैबे 128 बेनिफ्राय -1 खालामना होदो सिंनियाथ' 1 जाहैबाय 1खौ लिराबाबो जासिगोन बेनिफ्राय 10 into नैबे 128 निफ्राय -1 थांबा बेसेबां जायो 127 ओमफ्राय 127 जों 10 जों माल्टिप्लाइ खालामना होबा बेसेबां जागोन 1270 अब्ला बेबायदि जोङो मोनबाय 1270 दा अपसना जोंना माबे गोरोबसिगोन दा अपसना माजों गोरोबदो नोंथांमोननि जा एन्सार बे माजों गोरोबसिगोन दा नैबे अपसन डि
नैबे 1270 बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनो हायो नैबे 640 320 160 80 बे गासैखौबो दाजाबाबो नैबे d नाम्बारजोंनो समान मोनगोन नोंथांमोना नै फर्मुलाखौ बाहायनानैबो खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना नैबे आं दहाय जा दिन्थिनानै बेखौ जोङो दाजाबजोबना होबाबो एन्सारखौ मोनगोन दा जिखौ गोरलै नांदो बेबायदि जों खालामनो हायो नैबे फर्मुला जों बानायबा गोरलैसिन जाहैगोन आरो नोंथांमोननो दा बे जाबाय 33 नाम्बारना माबे जासिगोन नैबे d नाम्बारा जागोन बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय दाना 34 नाम्बार नैबे 34 नाम्बार कुइसनखौ नाय जोबोद इन्टारेस्टिं मोनसे कुइसन गासैबो मोजाङै गोसो होनानै नाय बेयाव हमनानै लाबाय a ग्रेटार देन b ग्रेटार देन c a ग्रेटार देन c आरो नैबे a ग्रेटार देन 0 b ग्रेटार देन 0 c ग्रेटार देन 0 बेबायदि होनायदों आरो जुदि d इक्वल टू a प्लस c डिवाइड बाय 2 अब्ला गाहायनि बबेया थार जोंनिया मा होनायदों नाय जोंना a आ b निख्रुइ मा जादों देरसिन बेनिफ्राय आरो b आ मा जादों c निख्रुइ देरसिन डेट मिन्स जोङो मा लिरनो हायो a आ c निख्रुइबो जोंना देरसिन जाखागोन बेनिफ्राय आरो होबावनाय दङ नैबे a आ 0 निख्रुइ देरसिन b आबो अब्ला गासैबो नैबे a b c गासैबो मानिख्रुइ देरसिन जोंना 0 निख्रुइ देरसिन बेनिफ्राय नैबे d a प्लस नैबे मा दङ जोंना d इक्वल टू a प्लस c डिवाइड बाय 2 नैबे d नि जा मान मोनगोन नैबे a प्लस c खौ जोङो दाजाबनानै 2 जों रानना होबा बेवहाय d नि मान मोनगोन दा बेनि ओंथिया मा नैबे d इक्वल टू a प्लस c डिवाइड बाय 2 बेनि ओंथिखौ जोङो मा लिरनो हायो नाय बेनि ओंथिखौ जोङो मा लिरनो हायो डेट मिन्स नैबे जा मोनसे माबा होनायदों बेनिफ्राय जों लिरनो हायो जे c नैबे जा d नि भेलु बे d नि भेलुआ c आरो मानि गेजेराव थागोन a नि गेजेराव थागोन नैबे c नैबे जा d नि भेलु बे d नि भेलुआ नैबे c आरो a नि गेजेराव थागोन बेखौ नोंथांमोना मिथिना ला आरो नैबे c आ a निख्रुइ मा जानांगोन फिसा जाखानांगोन नै बेवहाय आं सिगाङाव लिरना होदों अब्ला बे जाहैबाय मोनसे कन्डिसन जाहैबाय दाना नायदो दा नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगोन नैबे जोंना मा लिरदो c इज लेस देन d एन्ड लेस देन a ओरै जाहैबाय दा बेखौ बुजिबाय बेनिफ्राय दाना नोंथांमोना नायदो मोजाङै दाना अपसनफोरखौ नायदो a नाम्बार अपसनाव मा दङ a नाम्बार अपसना थार नंगौना नङा a आ मा दङ नैबे a आ c निख्रुइ फिसा a आ c निख्रुइ फिसा जागोन नामा नै a आथ' c निख्रुइ नैबे c आ बिथिं आरो a आ जोंना आगदा आथिं अब्ला a आ c निख्रुइ फिसा जानो हाया a आ c निख्रुइ देरसिनसो नैबे जोंना अपसन a आ जाबाय रं जाहैगोन ओमफ्राय d आ a निख्रुइ देरसिन होनना बुंदों नैबे अपसन b आ मा होनदों d आ a निख्रुइ देरसिन नैबे जा जोंना d नुदो बे d आ a निख्रुइ जोंना मा नुदो फिसासो नुदो अब्ला नैबेबो b नाम्बारा मा जागोन रं जाहैगोन बेनिफ्राय नैबे c नाम्बारखौ नाय d आ c निख्रुइ मा जादों उन्दै होनना बुंदो d इज लेस देन c बेनिफ्राय d आ c निख्रुइ उन्दै नंगौ नङा नैबे d आ c निख्रुइथ' उन्दै नङा नैबे देरसिनसो नैबे d आ c निख्रुइ देरसिन नैबे बे देरसिनखौसो बुजायदो नैबे d आ c निख्रुइ देरसिन अब्ला नैबे जा अपसन c बेबो रं जाहैबाय बेनिफ्राय नैबे d आ मा जागोन अपसन d आ a निख्रुइ मा जादों फिसा बे बाथ्रायाथ' नंगोन नैबे जा d होनाय दङ d इज लेस देन a होमबा नैबे d आ a निख्रुइ फिसा नैबे बे बाथ्राया कारेक्ट नैबे नोंथांमोना जा बेवहाय a नाम्बार होदो नैबे a नाम्बारा रं b नाम्बाराबो रं c नाम्बाराबो रं बेनिफ्राय नैबे d नाम्बारा जाहैबाय कारेक्ट अपसन जाहैगोन आरो अपसन बे जाहैबाय नैबे जा d नाम्बार होदो बे d नाम्बारा कारेक्ट जाहैगोन दा नोंथांमोना बुजियाखैबा भिडिअखौ एसे फार्स्टनिफ्राय प्ले खालामनानै नायफिन दा बेखिनियानो अपसन d आ जागोन राइट एन्सार बेनिफ्राय दाना नेक्स्ट कुइसनखौ नाय कुइसन नाम्बार 35 दा कुइसन नाम्बार 35 आबो गोबां इजि दा मान सोंदों बेवहाय 35 कुइसना नैबे 2 टू दि पावार नै सायाव आरो 2 टू दि पावार 1 दङ दा बेखौ नाय नैबे 2 नैबे सानैखौ फार्स्ट खालामग्रो 2 टू दि पावार मा दङ पावारा 1 होमबा 2खौ 1 टाइम्स जों सानजाबा मा जागोन 2 आनो जागोन बेनिफ्राय 2खौ आरो नैबे 2 टू दि पावार 2 माने मा 2 सानजाब 2 2खौ जोङो खननै सानजाबा मा मोनगोन जोङो 4 अब्ला एन्सारा माबे जासिगोन दा अपसन नैबे b अपसन b आ जागोन दा इमानबो गोरा फैया एसे प्रेक्टिस खालामनांगौ नोंथांमोना प्रेक्टिस खालामनो हागोन बेनिफ्राय दाना नेक्स्ट कुइसन फैबाय इम्पर्टेन्ट कुइसन 36 नाम्बार 36 नाम्बारा मा दङ नायदो नोंथांमोना दा ए स्टुडेन्ट वाज आस्क्ड टु राइट ए 2 डिजिट नाम्बार सासे गथ'साखौ मा खालामनो होदो मोननै डिजिट गोनां नाम्बार लिरनो होदो बा एक्स वाइ बिदि मोननै डिजिट दा नैबे एक्स वाइखौ जोङो मा खालामनो हायो नाय नैबे एक्सखौ जोङो 10x माने नैबे जा एक्स वाइ नाम्बार बेखौनो जोङो मा लिरनो हायो 10x आरो y बिदि जोङो लिरनो हायो नैबे जोंना मोननै सानजिमा गोनां डिजिटआ जाबाय x आरो y दा नैबे जाबाय कारेक्ट बे जाबाय कारेक्ट नाम्बार नैबे जोंना कारेक्ट नाम्बारा बेबायदि आरो 10x प्लस y बेनिफ्राय नेक्स्टआ जाहैबाय गथ'आ बे कारेक्ट नाम्बारखौ लिरा लाखासे मा खालामदो इनकारेक्ट नाम्बारखौ लिरना होबाय आरो इनकारेक्ट नाम्बार बा इनकारेक्ट नाम्बारा मा जागोन जोंनिया गथ'आ लिरनाय इनकारेक्ट नाम्बारा 2खौ उल्था खालामना होदो
नैबे मा जागोन 10y प्लास बे जागोन x 10y प्लास x बेबायदि जायगोन आरो ओमफ्राय दानिया बेनिखौ जोङो मोनसे इकुवेसन 1 बेनिफ्राय नैखौ जोङो मोनसे इकुवेसन 2 बेबायदि होना लाबाय दानिया कुइसनखौ मोजाङै फरायना नायफिनदो नै दानिया बेवहाय नै इंराजियाव लिरफ्लांनाय थांबाय ना बर'खौ नायदो नोंथांमोना बेनिफ्राय नैयाव गथ'आ मा होनो सासे फरायसाखौ मोननै सानजिमा गोनां मोनसे अनजिमा लिरनो थिननाया बेयो गोरोन्थि मोनसे अनजिमा लिरो जायहा गुबै अनजिमानिख्रुइ गु बांसिन माने नैबे जाबाय गुबै अनजिमा कारेक्टआ मा बुजायदों गुबै अनजिमा बेनिफ्राय इनकारेक्टआ जोंनिया बे गोरोन्थि लिरनाय दा गुबै अनजिमानिफ्राय जा नैबे गुबै नङि अनजिमा बिसोरनि जा गुबै अनजिमानिख्रुइ गु बांसिन होनना बुंदो थामहिनबा नैबे इनकारेक्टनि जा अनजिमा मोनदो कारेक्टनि रुजुनायाव इनकारेक्ट अनजिमाया बेसेबां गु बांसिन अब्ला जोङो मा लिरनो हायो दा बेवहाय जोङो लिरनो हायो जे नैबे 10y प्लास x बे जाहैबाय जोंना इनकारेक्ट अनजिमा बा बे इनकारेक्ट अनजिमाया बेसेबां बारा नैबे जा गुबै अनजिमा 10x प्लास y बिनि बेसेबां बारा बिनि गु बारा बेखौ जोङो बेबायदि डिफारेन्स लिरनो हायो नैबे 10y प्लास x आ जोंना गुबै नङि अनजिमा बिनि जा नैबे गुबै अनजिमाया जाबाय 10x प्लास y बिनि फारागा बेसेबां गु फाराग होननाय डाइरेक्ट गैया बेयो गुबै अनजिमानिख्रुइ गु बांसिन होनना बुंदो गोरोन्थि लिरनाय अनजिमाया गुबै अनजिमानिख्रुइ गु बांसिन नैबे जाबाय 10y प्लास x आ गोरोन्थि अनजिमा बेयो बेसेबां बारानो गु बारा अब्ला बेखौ जोङो गुबै अनजिमाखौ जों माइनास खालामना नांगोन गोरोन्थि अनजिमानिफ्राय अब्ला बे मोनसे जोंना इकुवेसन जाहैबाय आरो बेनिफ्राय जोङो मा खालामना लानो हायो बेखौ जोङो सल्भ खालामना लानो हायो निखौ एसे मोजाङै सल्भ खालामना लायोबा मा जागोन ब्रेकेटखौ गैया खालामना लाबा नैबे 10y प्लास नैबे x नैबे माइनास 10x नैबे माइनास y समान नैथिं मा जागोन 9 बेनिफ्राय 10y निफ्राय माइनास y थांबा 9y बेनिफ्राय माइनास बे जाहैगोन 9x समान 9 बेनिफ्राय 9खौ जों कमन लानो हायो y माइनास x समान बिथिं 9 बेनिफ्राय नैबे y माइनास x समान 9/9 बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो बेखौ नैबे y माइनास x समान 1 दा जोङो बेबायदि मोनबाय आरो नैबे इकुवेसनखौ नोंथांमोना गोसोआव लाखिथ'नांगोन y माइनास x इकुवेल टु 1 दा बेखौ जों मोनबाय बेनिफ्राय नेक्स्टआव फैलायबाय सेकेन्ड माबायाव मा दङ जोंनिया नुनो मोनो जे नै बिसाननि दाजाब गासैयाबो गुनो नै बिसाननि दाजाब गासै जोङो बिसान मोननैखौ जोङो मा लादोंमोन x आरो y जों लादों होमबा बे मोननैनि जा दाजाब गासै बा आं नैथिं लिरनानैसै नैबे साइडथिं x प्लास y नि दाजाब गासैया बेसेबां 9 बे मोनसे जाहैबाय बेनिफ्राय जोङो दा बेखौ मा खालाम x आरो y नि मानखौ दिहुनना हो नैथिंनिफ्राय नाय नैयाव जोङो नैबे दहाय जे आं लिरदोंमोन नैबे बेवहाय जोङो मोनसे मान लिरना लानो हायो y इकुवेल टु नैबे 1 प्लास x बेबायदि मोनसे इकुवेसन खालामना लाबाय निखौ ओमफ्राय दा बे y नि जायगायाव नैबे सायाव फज'ना होदो नैयाव y नि जायगायाव x प्लास y नि जायगायाव जोङो ओइ सिङाव दहाय मोननाया नैबे x आ बिदिनो थाबाय x प्लास y नि जायगायाव जोङो 1 प्लास x समान जोङो 9 फज'ना बेनिफ्राय नैबे 2x जासिगोन 2x प्लास 1 समान बिथिं 9 बेनिफ्राय नैबे 2x समान 9 1खौ बिथिं लांबा माइनास 1 बेनिफ्राय 2x इकुवेल टु 9 माइनास 1 खालामबा मा जागोन 8 बेनिफ्राय x इकुवेल टु सायाव मा जागोन 8/2 बेनिफ्राय रानबाथाय बेसेबां मोनगोन जोङो 4 x नि मानखौ जोङो बेसेबां मोनखो 4 मोनबाय x नि मानखौ आं लिरनानै लाफ्लानोसो नैयाव नङाबा आरो जायगा गैला x इकुवेल टु बेसेबां मोनखो 4 मोनबाय ओमफ्राय दा नैयाव y नि जायगायाव फज'ना होदो दा y नि मानखौ दिहुनदो नैबे 1 प्लास x नि जायगायाव जोङो 4 फज'ना हो बिथिं मा मोनगोन y नि मानखौ जोङो 5 मोनसिगोन दा होमबा नैयाव y इकुवेल टु बेसेबां मोनखो 5 मोनबाय x नि मानखौ मोनबाय 5 y नि मानखौ 5 मोनबाय बेनिफ्राय नैखौ दा खोमोननानै लानोसै आङो नङाबा जायगा गैला बेनिफ्राय नेक्स्ट नायदो नेक्स्ट दानिया मा खालामगोन दानिया जोङो नैबे इकुवेसन 1 आरो इकुवेसन 2 होदोंमोन बेवहाय फज'नानै जों कारेक्ट अनजिमा बेनिफ्राय नैबे इनकारेक्ट अनजिमानि मानखौ दिहुनना लादो बा जोंना कारेक्ट अनजिमाया मा जागोन कारेक्ट जा गुबै अनजिमा बेयो जाहैबाय जोंना 10x प्लास y बिदि दंमोन ओमफ्राय 10x नि जायगायाव जोङो मा फज'ना हो 4 प्लास y नि जायगायाव जोङो मा फज'ना हो 5 नैबे 40 प्लास 5 जोङो कारेक्ट गुबै अनजिमाखौ बेसेबां मोनगोन जोङो 45 जोङो मोनबाय ओमफ्राय इनकारेक्टआलाय बेसेबां जागोन दा इनकारेक्ट अनजिमाया बेसेबां जागोन इनकारेक्ट अनजिमाया बेसेबां जागोन दा होमबा इनकारेक्टखौबो नाय नैबे जा जोङो मोन्दोंमोन नैबे 10y प्लास x आव फज'ना 10y नि जायगायाव जोङो मा फज'गोन 5 बेनिफ्राय प्लास x नि जायगायाव जोङो मा फज' 4 10 जों 5 जों सानजाबना बेसेबां जागोन 50 दाजाब 4 ओमफ्राय 50 दाजाब 4 खालामबा बेसेबां 54 जोङो मोनबाय होमब्ला जोङो 54 मोनबाय दानिया जोङो कारेक्ट अनजिमाखौ जोङो 45 मोनबाय इनकारेक्ट अनजिमाखौ जोङो 54 मोनबाय दानिया जोंखौ मा सोंदों कुइसना सोंदों नाय नैयाव दा पार्सेन्टेज अफ डेभिएसन अफ इनकारेक्ट नाम्बार फ्रम दा कारेक्ट वान माने पार्सेन्टेज सोंदो दा पार्सेन्टेज अफ डेभिएसन दा बेखौ सोंदो
माने नैयाव बर' जुदि माबायोबा बे मा जागोन गोरोन्थि गोनां अनजिमानिफ्राय थार अनजिमानि जौखोन्दो हान्थिस्लायनाया बेसेबां दा जोंनिया नैयाव पार्सेन्टेज अफ डेभिएसन पार्सेन्टेज अफ डेभिएसना मा जागोन जोंनिया नैयाव इनकारेक्ट माइनास कारेक्ट बेनिफ्राय डिभाइड बाय जोङो कारेक्ट खालामनांगोन आरो सानजाब मा होनांगोन जोङो बिथिं 100% होनांगोन इनकारेक्टनिफ्राय माइनासखौ कारेक्ट खालामनांगोन ओमफ्राय कारेक्टजों रानना होनांगोन इनकारेक्टआ जोंना बेसेबां मोन्दोंमोन 54 कारेक्टखौ जोङो बेसेबां मोन्दोंमोन कारेक्ट अनजिमाया जोंना 45 डिभाइड बाय बे जाहैगोन कारेक्ट अनजिमा सानजाब बे जाहैबाय 100 बेनिफ्राय बेखौ दा सल्भ खालामदो नैबे 54 निफ्राय 45 माइनास खालामनाबा बेसेबां जागोन नैबे बे जाहैबाय 9 जाहैबाय ओमफ्राय सानजाब बे जाबाय 100 नैबे 9 सानजाब मा जागोन इयो 5 9 सानजाब बा 45 बेनिफ्राय 5 सानजाब 20 जौसे अब्ला जोङो बेसेबां मोनखो एन्सारखौ बे जाबाय 20% दा अपसना माबे जाहैगोन दा 20%आ नैबे जाहैगोन अपसन सिया जाहैगोन 20% दा एसे लं जायो प्रसेसा बानायनाय मेथडा बेनिफ्राय बेखौ नोंथांमोना स्पिडाव खालामनांगोन आरो जुदि बेखौ गोलावद्राय खालामनानै खालामोबा उनाव टाइम दिहुननानै खालामबानो जाबाय दा गुसुं खालामग्रोना लानोबाय नोंथांमोना दा एन्सारा जागोन 20% दा नोंथांमोना मोजाङै बुजिना ला माबायदि स्टेपफोरनि गेजेरजों आं खालामनाय जादों लास्टआव 20% मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट दानिया कुइसन नाम्बार 37खौ नायदो दा आं बेखौ खोमोरनानै लानोसै नङाबा नोंथांमोना जेबो बुजिनो हानाय नङा नै लिरजोबनाय जाहैबायना कुइसन पेपारनि सायावनो बेनिफ्राय नेक्स्ट दा माबाखौ नायदो नोंथांमोना 37खौ नायदो 37आव मा सोंदों एसे प्रेक्टिस खालामबाय थाब्लानो हागोन बांद्राय गोरा नङा बेनिफ्राय सिटेटनि थाखायबो भिडिअ लाबोनाय जागोन नोंथांमोना टेटखौ फैबाय थानाय जा 28 तारिखै टेट एग्जाम दङ बेखौ हागौमानि मोजां खालाम आरो टाइमा एसे गुसुंद्राय जानायखाय भिडिअखौ मोजाङै बानायनो हायासै थेवबो जिखिनि टाइम मोन्दों बेखौ मोजाङै प्रिपारेसन खालामनानै आनजादखौ हो बाय सिटेटनि थाखायबो भिडिअखौ लाबोनाय जागोन नोंथांमोना फ्रियावनो बे भिडिअफोरखौ नायनानै गोबां सोलोंनो हागोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय 37 नाम्बारखौ नायदो दा 37 नाम्बाराव मा दङ नाय कुइसनखौ दा बेवहाय सोंदों जोङो माबाखौ नायनोसै बर' नङाबा इंराजिखौ नायनोसै 37आव नाय मोनसे बर्ग सानथाइ x² - 3x + 1 = 0 नि रोदानि दाजाबगासै बेसेबां दा बेनि दाजाबगासैखौ सोंदों दा नैयाव x² - 3x + 1 दा बेबायदि दङ दा नैयाव नाय जोंना बे जाहैबाय थाखो 10आव लाथिख'नि दाजाबनाय बेबायदि दङ दा बे रोखोमनिनो आरो बेबो दा साम अफ रुट्स जोङो नाय दा नैयाव जोंना नाय मोनसे इकुवेसन दङ ax² + bx + c दा बे नैबे इकुवेसनजों जोङो रुजुना नायदो बेवहाय अब्ला रुजुयोबा जोङो a नि मानखौ जोङो मा नुगोन नैयाव x² नि सिगां 1 थायो होमबा 1 जोङो लिरबाय b नि जायगायाव जोंना मा दङ -3 दङ अब्ला जोङो -3 लिरबाय c नि जायगायाव जोंना मा दङ 1 दङ c नि जायगायाव जोंना 1 दङ नैथिं इकुवेल टु जोङो 0 लिरनो हायो ओमफ्राय c नि जायगायाव मा दङ 1 दङ बेनिफ्राय जोंना दा बेनि जा नैबे रुटनि माने बर्ग सानथाइथिनि मा जागोन सानजाबगासै अब्ला जोङो मा लिरनो हायो साम अफ रुट्सआ मा जागोन फर्मुला मोनसे दङ -b/a दा बेबायदि मोनसे फर्मुला दङ बेनिफ्राय आरो दा बेनि रिजाल्टआ मा जाहैगोन दा मानफोरखौ डाइरेक्ट फज'ना होदो नै फर्मुला गोसोआव लाखिनांगोन -b/a साम अफ रुट्स दिहुनबाथाय -b/a बेनिफ्राय आरो जोङो मा खालामनो नांगोन दा बेयाव रिजाल्टखौ जों मोनसिगोन रिजाल्टआ मा जागोन दा सल्भ खालामदो नैयाव माइनासआथ' माइनास थाबाय b नि जायगायाव जोङो मा फज'ना हो नैबे -3खौ जोङो फज'ना हो बेनिफ्राय a नि जायगायाव जोङो मा फज'ना 1 बेनिफ्राय नैबे माइनासजों माइनास केन्सेल थांबाय 3खौ 1 जों रानबा मा मोनगोन जोङो 3 मोनगोन दा एन्सारा माबे जागोन एन्सारा जाहैबाय 3 जासिगोन आरो नैबे अपसन D आ जागोन राइट एन्सार दा नोंथांमोना बेखौ साम अफ रुट्सखौ गोसोआव लाखि -b/a फर्मुलायाव फज'नानै खालामनो हायो बेनिफ्राय आरो मालाबा प्रडाक्ट अफ रुट्सनि फर्मुलाया मा जायो नैबे c/a दा गोजौनि जा कुइसन बेनि प्रडाक्ट अफ रुट्स दिहुनबा c नि भेलुआ मा जागोन c नि भेलुआ जाहैबाय नैबे 1 बेनिफ्राय a नि भेलुआ मा जागोन 1 अब्ला प्रडाक्ट अफ दा रुट्सआ बेसेबां मोनगोन 1 मोनगोन आरो एन्सारा दा बेबायदि फर्मुला गोसोआव लाखि नोंथांमोना प्रडाक्ट अफ रुट्सआव बे फर्मुलाखौ जों बाहायनांगोन आरो साम अफ रुट्सआव -b/a फर्मुलाखौ जोङो बाहायनांगोन दा बेखौ बाहायनो रोंब्लानो नोंथांमोना एन्सारखौ डाइरेक्ट मोनगोन दा 37 नाम्बारखौ जोङो मा मोनखो अपसन D 3खौ मोनबाय नैबे एन्सारा 3 बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 38 मोनसे मोजां कुइसन ना इन्टारेस्टिं कुइसन नैबे 38
गंसे बथलाव माखासे आथिं थों द' गंसे बथल दङ आरो हमना ला ओरैबायदि मोनसे बथल दङ बेनिफ्राय बेवहाय आथिं 6टा थानाय एम्फौ दङ सानना ला बेनिफ्राय आरो आथिं 6टा थानाय आथिं थोंब्रै थानाय एम्फौ दङ आथिं 6टा थानायखौ जोङो एम्फौखौ एस होनना हमना लाबाय आथिं मोनब्रै थानायखौ जोङो नैखौ एफ होनना हमना लाबाय 4 माने 6 एफ माने 4 एस माने 6खौ मा बुजायगोन 6टा आथिं गोनां थानायखौ बुजायगोन आरो एफआ जाहैबाय मोनब्रै आथिं गोनां थानायखौ बुजायगोन ओमफ्राय साननानै गासै 19 खर' मोनबायनो जोङो एम्फौखौ सानबाय आरो जोङो गासै खैथा खर' मोनदों जोङो 19टा खर' मोनबाय दा जोङो माने इयाव 6टा आथिं गोनां एम्फौ आरो जाहैबाय बिथिं मोनब्रै आथिं गोनां एम्फौखौ साननानै बिसोरनि खर'खौ बेसेबां मोनखो जोङो आंनि सिङाव लिरना होनोसै नैयाव हेडखौ जोङो सानना मोनबाय बेसेबां बेयाव नैयाव 6 एस माने 6 आथिं गोनां एम्फौ बेनिफ्राय आरो एफ मोनब्रै आथिं गोनां एम्फौ बिसोरनि खर'खौ साननानै बेसेबां मोनखो गासै 19 मोनबाय बेनिफ्राय आरो आथिंखौ जोंना मा होनना बुंदों बेवहाय लेग होनना बुंदों दै दा नैयाव लेग्सआव नाय 6टा आथिं थानायखौ जोङो मा बुजायगोन 6 आरो नैयाव 6x जागोन 6xआ मानि थाखाय जाखो नैबे 6आ मानो फैखो 6 आथिं गोनां एम्फौनि थाखाय एसआ जाबाय 6 आथिं गोनां एम्फौ बेनिफ्राय 6आ मा बुजायदो आथिंखौ बुजायदो बेनिफ्राय आरो नैयाव 4f जाहैगोन 4आ मानि थाखाय फैखो जे एफआ जाहैबाय जोंना मोनब्रै आथिं गोनां एम्फौखौ बुजायदो आरो 4आ जाहैबाय मोनब्रै आथिंखौ बुजायबाय ओमफ्राय बे मोननैनि दाजाबगासै बेसेबां जागोन बे दाजाबगासै जाहैबाय नैयाव जोंना होनाय दङ बेसेबां 92 होनाय दङ 92 ओमफ्राय दा बेखौ जोङो नैनिफ्राय नाय मोनसे इकुवेसन जों खालामना लानो हायो बेवहाय जोङो एस इकुवेल टु जोङो मा लिरनो हायो 19 माइनास एफ जोङो लिरनो हायो ओमफ्राय दा नैबे एसनि जा भेलुनियाव फज'ना होदो दानिया बेयाव फज'ना खानिसै नैयाव 6 एसनि जायगायाव जोङो 19 माइनास एफ बेनिफ्राय प्लास 4f समान 92 बेवहाय एफनि भेलुखौ जोङो दिहुनना ला बेनिफ्राय नैबे 6जों 19जों इन्टु खालामना होदो 6जों 19जों इन्टु खालामना होबा बेसेबां मोनगोन बेवहाय 114 मोनगोन बेनिफ्राय बे जाहैबाय 6f प्लास बे जाहैबाय 4f समान बे जागोन 92 बेनिफ्राय नैबे जाहैबाय 6 माइनास 6xनिफ्राय 4f थांबा बेसेबां जागोन माइनास 2f बेनिफ्राय 92 114खौ बिथिं लाबोबा माइनास 114 जाहैगोन ओमफ्राय माइनास 2f 92निफ्राय माइनास 114निफ्राय 92 थांबा 4निफ्राय 2 थांबा मा जागोन 2 ओमफ्राय 11निफ्राय 9 थांबा बेसेबां जागोन बे जाहैबाय 2 माइनास जागोन माइनास थागोन माइनास माइनास केन्सेल थांबाय बेनिफ्राय 2f इकुवेल टु 22 जोङो f इकुवेल टु जों मा मोनगोन 22/2 समान जोङो 11 मोनबाय आरो 11 माने नैबे fआ मा बुजायसिगोन मोनब्रै आथिं गोनां एम्फौखौ जोङो बेसेबां मोनखो मा 10 मोनबाय बेनिफ्राय जोंना कुइसनाव मा सोंदोंमोन जोंनिया कुइसनाव सोंदोंमोन नैबे मोनब्रै एम्फौ माने आथिं थोंब्रै गोनां एम्फौनि अनजिमाखौ सोंदों दा एन्सारा बेसेबां जागोन आथिं थोंब्रैखौनो जों मोनखाबाय डाइरेक्ट ओमफ्राय 6टा आथिं थानाय एम्फौनि अनजिमाखौ जोङो दिहुननांला एम्फौनि 6टा आथिं एम्फौ दिहुननो गोनां जायोब्ला बेखौ बाहायनो हायो एस इकुवेल टु सायाव दिहुनना लानाया मालाबा एसखौबो सोंनो हानाय 6टा आथिं गोनां थानाय एम्फौनि अनजिमाया बेसेबां जागोन ओरै सोंबा 19 माइनास 11 बेखौ माइनास खालामना होदो बेसेबां जागोन बेयो नैबे जाहैबाय 8 जाहैगोन आरो एन्सारा दा जोंना मोनब्रै आथिं गोनां एम्फौनि अनजिमाखौ सोंगोन दा नाम्बार 4 लेग इनसेक्ट इन द बटल इज मा जासिगोन नैबे 11आ बि नाम्बारा जागोन आरो एन्सारा कुइसनफोरा प्रेक्टिस खालामनायनि सायाव जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 39 मा सोंदों नाय रानजोबथा अनजिमा आरो रानजोबथाय अनजिमानि दाजाबगासै आरो सानजाबगासै फारि दा रानजोबथा मोनसे अनजिमा रानजोबथा दङ गुबुन मोनसे रानजोबथाय अनजिमा दङ बिसोरनि दाजाबगासैया मा जागोन बे रानजोबथायखौनो जों मोनगोन बेनिफ्राय सानजाबगासैयाबो रानजोबथायैनो जागोन दा बेखायनो नैबे एन्सारा जायो आरो रानजोबथाय आरो रानजोबथाय इरेसनेल एन्ड इरेसनेल मोननैखौबो जोङो रानजोबथायखौनो जोङो मोननो हागोन दा बेबायदि दा नाय मोनसे इम्पर्टेन्ट कुइसन नै 30% खाजोना दानख'नायनि उनाव सासे साख्रिआवलाया बेसेबां मोनो 31,500 रां आखायाव मोनो बिनि बेथना बेसेबां जागोन दा बेथनखौ सोंदों हमना ला बिनि बेथना जाहैबाय बेथन बेसेबां मोनो इयो बेथनखौ जोङो हमना ला एस माने बेथन मोननाय आरो 30% दाननायनि उनाव ओमफ्राय बिना 30% जुदि दानोबा बेसेबां जौखोन्दोखौ बेयो मोनो 70%खौनो मोनो अब्ला दा 70%नि बेथननि बिबाङा बेसेबां जागोन अब्ला जों बेखौ मा लिरनो हायो 70% अफ एस इकुवेल टु नैबे जाहैगोन 31,500 जाहैबाय ओमफ्राय 70 डिभाइड बाय मा जागोन बेयो 100 इन्टु एस समान नैबे जागोन 31,500 ओमफ्राय एसखौ बिथिं लाखिबाय जोङो बेनिफ्राय नैबे जाहैगोन नैबे 100/70 नैखौ लाना फैबाय जोङो 100आ सायाव थांगोन 70 सिङाव फैगोन इन्टु नैबे 31,500 ओमफ्राय नैबे 0 बे 0 केन्सेल खालामनो हायो ओमफ्राय दानिया नैबे 315 जों 7 जों नैबे 31
5 0 खौ डाइरेक्ट 7 जों थांना नायदो 7 4 जा 7 स्नि सानजा 4 बेसेबां जायो 28 बाय निथिंसे लांबा 11 निफ्राय 8 थांबा बेसेबां 3 नैबे 5 बाय 7 5 जा 35 बेनिफ्राय 0 खौ नियाव लिरना होदो 450 मोनबाय 7 जों इखौ दानबा 450 बेनिफ्राय इखौ सानजाबना 100 जों 450 जों सानजाब बेसेबां जागोन 450 नैबे मोननै 0 खौ लिरना होदो अब्ला 45 बेसेबां मोनगोन 1000 एन्सारा सेलारिखौ बियो नैबे 30% टेक्स होनायनि उनावबो 45,000 खौनो मोनगोन अप्शन डिया जागोन आरो एन्सारा दा बांद्राय गोरा फैया पेपारा दानिया नैबे कुइसनखौ नोंथांमोना नायदो नै 40 नाम्बार दा बे 40 नाम्बाराव मा दङ नाय बे जाबाय जोंनि आसाम टेटनि PYQ पेपार दा 40 नाम्बाराव मा दङ नोंथांमोना कुइसनखौ नायदो नै 40 नाम्बाराव 15 प्लास 15 प्लास 15 प्लास 15 बेनिफ्राय 20 बिदाबसिम 15%आ बेसेबां जागोन दा जोंना 15 प्लास 15 आप टु बेसेबां बिदाबसिम लागि दङ इयो आप टु 20 बिदाब 15 गेजेराव माने नैबे 15 बे गासै बेसेबां बिदाबसिम दङ गासै 20 बिदाब अब्ला जोङो बेबायदि बेसेबां दाजाबनो दा बेखौ बेबायदि गोलाव दाजाबलांबाय थाबा गोबां सम थांगोन बेखायनो नोंथांमोना 15 गासैबो एखे जिहेतु बेनिफ्राय बिदाबनि अनजिमाया बेसेबां 20 होमबा बेखौ सानजाबना होदो बेखौ सानजाबना होबा बेसेबां मोनगोन जोङो 300 मोनगोन दा सानजाबना होबाथाय होमबा दा बेनि जा दाजाबगासै बेसेबां पार्सेन्ट 15% अब्ला नैबे 300 सानजाब मा होगोन जोङो 15 आरो पार्सेन्टेज साननायखाय 100 जाहैबाय 0 नैबे साननि मोननै 0 केन्सेल थांगोन बेनिफ्राय 3 × 15 सानजाबना 3 × 15 सानजाबा बेसेबां मोनगोन 45 दा अप्शन माबे जागोन दा एन्सारा अप्शन ए 45 जागोन एन्सारा गोरा नङा नोंथांमोना कुइसनखौ नुबा गोरा साननो हानाय खिन्थु गोरा नङा नोंथांमोना टाच खालामना नायबानो जाबाय जायखिजाया कुइसनखौ बेनिफ्राय नेक्स्ट 42 नाम्बारखौ नाय दा 42 नाम्बाराव मा सोंदों नैयाव 72 आरो 88 आरो 136 खौ सारा राननो हाग्रा देरसिन अनजिमा बबे माने बेवहाय राननो हानाय नैयाव इंराजियाव मा दङ दा लार्जेस्ट नाम्बार डेट डिवाइड 72 88 एन्ड 136 रेसपेक्टिभलि राननो हानाय दा बयनिख्रुइ देरसिन नाम्बार राननो हानाय नैबे 72 89 आरो 136 मोनथामखौबो राननो हानाय बयनिख्रुइ देरसिन अनजिमाया मा बेखौ सोंदों दा लार्जेस्ट नाम्बार होननाय लोगो लोगो जोंना नोंथांमोना HCF दिहुनबानो जाहैबाय आरो राननो हानाय नैबे 72 88 136 खौ राननो हानाय दा लार्जेस्ट नाम्बार दिहुननोबा HCF खौनो दिहुननांगोन दा नोंथांमोना माबायदि खालामनाय दा बेखौ नैबायदि नैबे 72 प्राइम फेक्टराइजेसन मेथडजों जों खालामनो हायो लं डिभिजन मेथडजों नैबे 136 बे मेथडजों जों खालामनोसै बेनिफ्राय दा बेवहाय जोङो मा होगोन दा बेवहाय जोङो 2 जोंनो स्टार्ट खालामनोसै नैबे 2 नैबे 3 जा 6 बेनिफ्राय नैबे जागोन 6 बेनिफ्राय नैबे 44 थांबाय बेनिफ्राय नैबे 68 जागोन बेनिफ्राय नेक्स्ट बे 2 जोंनो थांगोन 2 1 जा 2 2 8 जा 16 बेनिफ्राय नैबे 22 जागोन नैबे 34 जाहैबाय नेक्स्ट आरो 2 जोंनो थांगोन 2 नै सानजाब 9 बेसेबां जाहैबाय 18 बेनिफ्राय बेयो बेसेबां थांगोन 11 बेनिफ्राय नैबे आरो बेसेबां जागोन 17 अब्ला बेखौ नैबेथ' थांलिया नैबे थांबावगोन नामा माजोंबा नैबे बेखिनियाथ' थांलिया अब्ला बेखौ जोङो खालामाबाबो जासिगोन दा नैबे जाहैबाय मा जासिगोन बे गासैनिबो HCF जागोन 2 सानजाब 2 अब्लानो जोङो HCF हाइस्ट कमन फेक्टरखौ जोङो मोननो हागोन अब्ला बेखौ सानजाबा जों बेसेबां मोनगोन 2 सानजाब 2 4 सानजाब 2 बेसेबां जाहैगोन एन्सारा 8 दा अप्शन माबे जागोन दा अप्शन नैबे 42 नाम्बारनि जा राइट एन्सार बे अप्शन ए आ जागोन 8 नाम्बारा जागोन दा बांद्राय गोरा नङा दा नोंथांमोना गोरा साननो नाङा टाच खालामबानो जाबाय बानायनो नाजा अब्लानो एन्सारफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन दा नेक्स्ट नाय 43 नाम्बारखौ नाय 0.23 नि बोखाव खोन्दोआ दा नैयाव जोंना मा दङ 0.23 ओरै बार दङ दा बेनि ओंथिया मा जायो 0.23 नैयाव 23 ओरै थांबाय थागोन जोबनो गैसिम दा अब्ला जोङो नैबे 23 खौ जोङो मा लानो हायो मोनसे लाबाय जोङो 23 खौ लाबाय आरो बेवहाय जों मा लाबाय 23 बे नैबे जाबाय निउमारेटर साननि अनजिमा बेनिफ्राय जोङो सिङाव मा लानो नांगोन जोंना नैबे 23 नाय बे मोनसे रिपिटिं फैफिनबाय थानाय जोंना रिपिट जाफिनबाय थादों ना नैबे 23 बेनिफ्राय जोंना दा खैथा रिपिटिं जाफिनबाय थादों मोननै डिजिट रिपिटिं जाफिनबाय थादों अब्ला जोङो मोननै डिजिट थानायनि थाखाय नैबे 23 जा मोननै रिपिटिं जाबाय थादों बेखायनो जोङो मा लिरनांगोन सिङाव बे 99 जोङो लिरनांगोन जुदि मोनसेल' थानाय मोनबा हमना ला 11 ओरै जुदि रिपिटिं जाबाय थादोंबा अब्लानो जोङो मा लिरगोन अनलि जोङो मोनसेल' लिरबानो जाहैबायमोन आरो बेयो दानिया 23 मोननै रिपिटिं जाबाय थादों अब्ला बेखायनो बेयो नैबे जा रिपिट जानाय डिजिटनि अनजिमा बिसानि अनजिमा बे 9 नि जा डिजिटनि अनजिमा बेबो एखे जागोन नैबे 23 रिपिटिं जाबाय थादों मोननै डिजिट बेखायनो नैयाव 99 फैबाय दा एन्सारा बेबायदि अब्ला दा बोखाव खोन्दोनि जा एन्सार 0.23 बेनि एन्सारा बेसेबां जागोन दायो नोंथांमोना नैखौ होनांसिगोन अप्शन बि खौ होनांगोन 23/99 खौ नोंथांमोना होनांसिगोन दायो दा बेबायदि मोनसे सर्ट मेथड बियो दा लं मेथड जुदि खालामनो थाङोबा एसे
गोलाव जागोन दा मेथडखौ नोंथांमोना बुजियाखैबा भिडिअखौ एसे सिगांनिफ्राय नायफैनो नाजा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 44 दा कुइसन नाम्बार 44 खौ नाय नोंथांमोना बेवहाय मा सोंदों नैयाव रोदा अनजिमाफोरनि गेजेराव जरा अनजिमाया दा टोटेल काउन्ट अफ प्राइम नाम्बार्स व्हिच आर इभेन इज दा टोटेल काउन्ट अफ प्राइम नाम्बार जोंना नाय प्राइम नाम्बार रोदा अनजिमाया मानिफ्राय जागाय जोंना 2 निफ्राय जायो 1 खौ जोङो रोदा अनजिमा जोङो साननाय जाया जोङो 2 निफ्राय जोङो लाबाय जोङो 2 आ जाहैबाय मोनसे रोदा अनजिमा प्राइम नाम्बार आरो बयनिख्रुइ फिसासिन प्राइम नाम्बारा जाबाय 2 बेनिफ्राय आरो नेक्स्ट फैबाय रोदा अनजिमा माने मा बेखौ आं नोंथांमोननो एसे बुंनानै होनोसै सिगांनि मेथ्स क्लासनि भिडिअ बुंदोंमोन जानो हागौ थेवबो आङो बुंफिनना होनोसै रोदा अनजिमा एबा प्राइम नाम्बारा माखौ बुजायो दा प्राइम नाम्बारा जाहैबाय ओरैबायदि अनजिमा जायनि सानजाबगिरिया मोननैल' थागोन फेक्टर्सफोरा अनलि मोननैल' थायो फेक्टर्सफोरा मोनसेया जाहैबाय 1 जायो आरो मोनसेया जाहैबाय गावनो दा हमना ला नैबे नाय 2खौ मानि थाखाय बेयाव प्राइम नाम्बार रोदा अनजिमा बुंनाय जादों 2 नि सानजाबगिरिफोरा मा जानाय 1 आरो मोनसेया जाहैबाय 2 बा 1 सानजाब 2 बा 2 सानजाब 1 होमबा बेनि जोङो नैबे मोननैखौ जों लानो हायो 1 आरो 2 दा गुबुनफोर दा हमना ला 4खौ नाय 4 नि सानजाबगिरिफोरा मा जानाय 1 सानजाब 4 बेनिफ्राय आरो 4 सानजाब 1 4 बेनिफ्राय 2 सानजाब 2 4 बा बेनि फेक्टर्सफोरा सानजाबगिरिफोरा मा जानो हायो मोनथाम जानाय 1 4 2 बेबायदि जानाय दा बेबायदि मोनथाम थाबा जानाय नङा प्राइम नाम्बार जानाय नङा बे कम्पोजिट नाम्बार जायो जथाय अनजिमा जायो दा मोनसेया जाहैबाय नैबे प्राइम फेक्टर जानोबा मोनसे सानजाबगिरिया 1 जानांगोन आरो मोनसेया जाहैबाय गावनो माने नैबे दा 2आ जेरैबायदि 2 नि सानजाबगिरिफोरा 1 आरो 2आ गावनो बेबायदि जानांगोन अब्ला बेसोर मा जायो प्राइम नाम्बार जायो होनना बुंदों दा बेनिफ्राय दा 2आव दा नोंसोरनि जा कुइसन्सआव सोंदों मा नैबे 2आथ' प्राइम नाम्बार जाबाय 3आबो प्राइम नाम्बार 3नि नेक्स्ट उननि प्राइम नाम्बारा मा जागोन 5नि नेक्स्ट उननि प्राइम नाम्बारा मा जागोन 7 नेक्स्ट बेनि उननिया 11 बेनिफ्राय 13 बेनिफ्राय बिथिं मा जागोन 17 दा बेबायदि थांबाय थागोन 19 जालायगोन दा बेबायदि जोबनो गैयै बेबो थांबाय थागोन आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि जे बयनिख्रुइ फिसासिन प्राइम नाम्बारा जाबाय 2 आरो बयनिख्रुइ बेजरा माने प्राइम माने बेजरा जेसेबां माने प्राइम नाम्बार दङ प्राइम माने बेजरा अनजिमाखौनो जों मोननो हागोन नाथाय 2आ ओरैबायदि प्राइम नाम्बार 2आ ओरैबायदि रोदा अनजिमा जाय बेयो जराखौ बुजायनाय जादों आरो जरा बेयो प्राइम नाम्बार जरा रोदा अनजिमा 2आल'सो मोनसेल'सो थाखायो 2आल'सो जरा रोदा अनजिमा दा कुइसना बेखौनो सोंदों आरो रोदा अनजिमाफोरनि गेजेराव जरा अनजिमाखौ जोङो बेसेबां मोननो हागोन जरा अनजिमा रोदाया बेसेबां दा अनलि नैबे 2 जानो हायो आरो बेनि अनजिमाया गासै मोनसेल' अब्ला एन्सारा मा जागोन नैबे मोनसेल' माने जरा अनजिमा गोनां जोङो रोदा अनजिमाखौ मोनबेसे मोननो हायो अनलि मोनसेल' आरो बे मोनसेया मा अनलि 2आल' जानो हायो बेखायनो अपसन बिआ जागोन आरो एन्सारा दा क्लियार जाबाय जानांगौ नोंथांमोना 42 नाम्बारखौ बेनिफ्राय नाय नेक्स्ट नैबे 45 नाम्बारखौ नाय नोंथांमोना 45 नाम्बाराव मा सोंदों कुइसना इम्पर्टेन्ट कुइसननिबो दा 45आव सोंदों नाय कुइसनखौ फरायदो नोंथांमोना 45 नाम्बारा 2056.34 दा बेवहाय 5नि जायगा माना मा 5नि जायगा मानखौ सोंदों नैबे 5नि जायगा मान बे 5नि जायगा माना मा जागोन दा 5नि जायगा नैयाव प्लेस भेलुखौ सोंदों जायगा मान माने बेयाव प्लेस भेलु जायो दा प्लेस भेलुआ मा जागोन दा 5नि प्लेस भेलु दा प्लेस भेलु फेस भेलु नोंथांमोना बेखौ मिथिखागौ जानांगौ प्लेस भेलु आरो फेस भेलुआ मा दा नैबे 5नि जा प्लेस भेलु नाय हमना ला 2 3 4 5 नैबे 4नि प्लेस भेलुआ मा जागोन बिनि जायगा माना जागोन 40 3नि प्लेस भेलुआ मा जागोन बे जाबाय 300 2नि प्लेस भेलुआ मा जागोन 2000 बबे जायगायाव दङ नैबे मुंजिबाथाय बेबायदि 40 मुंजोबाथाय 3 मुंजोबाथाय नैबे 300 बे जाबाय 2000 दङ प्लेस भेलु बेफोर आरो फेस भेलुआ जाबाय 3नि फेस भेलुआ मा जागोन डाइरेक्ट 3 2नि फेस भेलुआ मा डाइरेक्ट 2 बेबायदि जोङो लिरनाय दा नैयाव 5नि प्लेस भेलुखौ सोंदों अब्ला मा जागोन 5आ नैबे मुंजिनि जायगायाव दङ अब्ला जोङो बेखौ जोङो डाइरेक्ट मा लिरनाय 50खौ जोङो लिरनाय 50आ जागोन प्लेस भेलुआ दा 45नि एन्सारा जाहैबाय अपसन बिआ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार दङ ना नैबे कुइसन नाम्बार 46 325 प्लस 229 होल स्क्वायर माइनास 325 माइनास 229 होल स्क्वायर बेनिफ्राय बेदों बिनि मानखौ दिहुननो दा एसेबां गिदिर अनजिमानि मानखौ जोङो दिहुननो थांबा गोबां सम लागोन बेखायनो खायसे माने फर्मुलाफोरखौ नोंथांमोना मिथिनाया मोजां दा नैफोरबायदि मोनसे फर्मुला दङ नाय a प्लस b होल स्क्वायर बेनिफ्राय माइनास a माइनास b होल स्क्वायर दा बेखौ सल्भ खालामबा रिजाल्टआ मा जायो बेयो 4ab जायो 4ab बेखौ प्रुभ खालामनो हायो जोङो फर्मुला हिसाबै 4ab मोनगोन नैबेखौ नोंथांमोना गोसोआव लाखियो अब्लाना थाबनो बानायनो हागोन आरो बेखौ 4abआ बोरै जाखो बेखौ नैखौ सल्भ खालामनो हायो दा सल्भ खालामनांगौबा आं खालामना होनो हागोन लेफ्ट हेन्ड साइड नैखौ नाय a प्लस b होल स्क्वायर बे फर्मुला लाना थां बेखौ a स्क्वायर प्लस 2 ab प्लस b स्क्वायर नैथिं आरो माइनास ब्रेकेट होबाय a स्क्वायर माइनास 2 ab प्लस मा जागोन बेयो b स्क्वायर
बेनिफ्राय नैबे a स्क्वायर प्लास ट्वाइस ab बेनिफ्राय प्लास b स्क्वायर माइनासखौ ब्रेकेटखौ सेफायना ला नैबे माइनास a स्क्वायर माइनासजों माइनास इयो मा जागोन प्लास 2ab माइनासजों प्लासजों माइनास b स्क्वायर बेनिफ्राय a स्क्वायर माइनास a स्क्वायर कैंसेल b स्क्वायर माइनास b स्क्वायर कैंसेल नैबे 2ab थागोन लास्टआव जोङो 4ab जोङो मोननो हागोन नैखौ जोङो मोनबाय आरो 4ab दा बे फर्मुलाखौनो जोङो लिरनो हागोन आरो नैबेयाव दा जोंना नैयाव मा खालामनो हागोन जोङो दा सानिफ्राय जोङो फर्मुला हिसाबै दै 4 नैखौ जोङो a सानना ला नैखौ b सानना ला बा 4 into a into b नैबे a आ जोंना 325 नैबे 325 जाहैबाय बेनिफ्राय आरो b आ जोंना मा बे जाबाय 229 सिङाव मा दङ जोंना सिङाव बे दङ नैबे 325 सानजाब 229 अब्ला नाय नैबे 325 कैंसेल 229 कैंसेल बेनिफ्राय लास्टआव रिजाल्टआ मा जागोन 4 अब्ला एन्सारखौ जों डाइरेक्ट मोनखाबाय 4 नैबे अपसन सिया जासिगोन अब्ला बे रोखोमै जों खालामनाय दा नैबे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन बे इम्पर्टेन्ट फर्मुला आरो फर्मुलाया बोरै 4ab जाखो आं नोंथांमोननो दिन्थिना खानाय जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना मा दङ दानिया नेक्स्ट कुइसनाबो 47 खोनाय मोजाङै बुजिना ला कुइसनखौ गंसे साइकेल टायारनि सखाव बेसेबांनो नैबे सखाव जायोबा बेसेबां बे सखाव जाबाय r बेनिफ्राय सासे मानसिया साइकेलखौ सालायनाय खेब n टायार फिदिंब्ला n टायार फिदिंबाय टायारखौ बेसेबां खेब फिदिंखोयो ओरै n टायार फिदिंनानै x जानथायखौ बेयो बारबाय जुदि टायारनि सखाखौ 2 गुन खालामो अब्ला जों नाय मोनसे फार्स्टआवनो बेसेबां जानथाय बारलांगोन बेखौ लिरगोन नाला नैयाव फार्स्टआव डिस्टेन्स बा जानथाय डिस्टेन्स दा डिस्टेन्स दिहुननाया जाहैबाय जोंना मोनसे फर्मुला दंमोन नैबे जोंनि जा नैबे साखानि सखाखौ बेसेबां होनाय दङ बे जाबाय r अब्ला नैबे साखानि बे जा साइकेलनि साखा टायारनि जा बे गासै सोरगिदिं सिमा बे बेसेबां जागोन टायारनि गासै सोरगिदिं सिमाया जोंनिया 2 पाइ r फर्मुला बेंखननि सोरगिदिं सिमाजों एखे बे 2 अब्ला मा जागोन 2 पाइ r जागोन नैबे 2 पाइ r जों समान जागोन बेनिफ्राय जोंना बेसेबां खेब सालायदोंनो बेवहाय n खेब फैदोंदा आरो टायारखौ अब्ला जों बेवहाय मा खालामनांगोन n जोङो सानजाबना होबाय माने जोङो बेखौ नैबायदि लिरनो हासिगोन n into 2 पाइ जोङो r बेबायदि मोनबाय हमना ला जोङो आरो नैबे जा डिस्टेन्स बे डिस्टेन्सखौ जोङो हमना ला केपिटेल x जोङो हमना लाबाय आरो नैबे जिहेतु x जानथाय होनना बुंदों डिस्टेन्स जानथायखौ जोङो x होनना हमना लाबाय माने जोङो मा लिरनो हागोन ओरैनो गुसुङाव लिरबा नैबे जानथाय समान नैबे n into 2 पाइ r ओरै लिरनो हासिगोन जोङो n आ जाहैबाय साइकेलनि साखाखौ नों बेसेबां खेब फिदिंदो बेनिफ्राय 2 पाइ r जाबाय गंसे साइकेलनि गासै बे सोरगिदिं सिमा साखानि बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय जुदि नैबे टायारनि सखाखौ 2 गुन बारायना होदो माने नैबे r नि जायगायाव जोङो मा लिरनांगोन दा r नि जायगायाव माने r नि जायगायाव जुदि 2r खालामनाय r खौ जोङो जुदि 2r खालामनो हायो अब्ला जोङो मोनसे मा x गोदान निउ मोनसे मोनगोन जोङो गोदान जानथाय मोनगोन जोङो मोनसे अब्ला जोङो n आथ' बे फाखो जाहैबाय बेसेबां खेब गिदिंनो टायारखौ बेनिफ्राय नैबे 2 पाइ r नि जायगायाव जों गोदान मोनसे मा मोनगोन गोदान मोनसे जोङो 2 गुन r बारायना होदो टायारनि सखाखौ 2 गुन खालामना होदोबा 2r जाहैबाय बेनिफ्राय जों मा लिरनाय नैबे जा मोनसे 2 सिगाङाव लिरबाय जोङो बेनिफ्राय आरो n बेनिफ्राय 2 पाइ जोङो r बेबायदि लिरबाय नैखौ आं सिगांथिं लिरना लाबाय आरो जायखिजाया मोनसे बेनिफ्राय नैयाव n थागोन बेनिफ्राय आरो 2 पाइ r बेनिफ्राय दा नैबे n 2 पाइ r नि जायगायाव जोङो मा लिरनो हायो n 2 पाइ r नि जायगायाव नैबे x खौ जोङो लिरनो हायो नैबे 2x अब्ला गोदान जा जानथाय मोननाय जुदि बिनि जा टायारनि सखाखौ 2 गुन खालामनायनि उनाव गोदान जोङो जा जानथाय मोनगोन बेसेबां गोजान जानथायखौ दावबायगोन बेनि एन्सारा जागोन नैबे 2x अब्ला एन्सारा मा जागोन दा नैबे अपसन d आ जागोन आरो 2x 47 नि एन्सारा जागोन 2x बेनिफ्राय नेक्स्ट 48 नाम्बार दा 48 नाम्बारखौ नाय नोंथांमोना मोनसे मोजां कुइसन फैलायबाय से बोसोराव जायगा बारायगा बोसोर नङा 1 जानुवारि दाना शुक्रबार बे बोसोरनि थि जौसे साना मा जागोन दा 1 बोसोरा मा जायो 1 जानुवारि दाना शुक्रबार जाहैबाय फ्राइडे बेनिफ्राय आरो जौसे साना मा जागोन नाय दा जोङो बेखौ मा खालामनांगोन नाय जौसे बा जों 1खौ दानख'ना अब्लाना मा जागोन जोंना 99 डेज बे जोङो 1खौ साननो नांला जोङो 1खौ माइनास खालामबाय बेनिफ्राय उननि जा नैबे दा थाङै जा 99 नाम्बारनि सान बेयो मा बार जागोन दा बेबायदि कुइसन फैबा नोंथांमोना डाइरेक्ट मा खालाम 99खौ 7 जों रानना होदो 7 सानजाब 1 7 जाहैबाय बेनिफ्राय नैबे 29 जाहैगोन 7 सानजाब 4 28 जाहैबाय 9 निफ्राय 8 थांबा 1 जोंना नैयाव नाय जोंना सेथि 1 फार्स्ट डेआव जोंना मा जादोंमोन फ्राइडे जादोंमोन अब्ला जोंना जा रिमाइन्डार दङ 1 रिमाइन्डार अब्ला जोङो बेवहाय दाजाबना होदो आरो फ्राइडेजों जोङो नेक्स्ट प्लास 1 डे खालामना होदो फ्राइडेजों नेक्स्ट प्लास 1 डे खालामना होबा जोङो मा मोनगोन उननि डेजखौ जोङो सेटारडे जोङो मोनगोन जुदि नैबे रिमाइन्डारा जुदि 2 थायोबा नेक्स्ट 2 डेज खालामना हो फ्राइडे
सेटारडे सानडे मोनगोन जोंना दा बेयाव रिमाइन्डारा जोंना आद्राया बेसेबां मोनदो 1 मोनदो बा 1 मोनदोबा नैबे फ्राइडे जा जानुवारिनि 1 तारिखआव जोंना फ्राइडे जादोबा बिनि जा रिमाइन्डार मोनदो राननानै 99 7 जों राननायनि उनाव रिमाइन्डार 1 थादो बे फ्राइडेजों 1 डे एड खालामना होदो सेटारडे जागोन दा एन्सारा मा जासिगोन दा नैबे सेटारडे सुनिबार बे जायगोन आरो एन्सारा बेनिफ्राय दा नैयाव मोनसे आरो कुइसन फैलायबाय दा कुइसना जाहैबाय बेवहाय दोङो जोंनिया नैयाव फरेन एंगल नैबे 0 डिग्री आरो बेवहाय दोङो नैबे टिटा जा टिटानि मान 0 डिग्री टिटा बेनिफ्राय आरो 90 डिग्री दोङो बेवहाय दा टिटानि माना 0 निफ्राय 90 नि गेजेराव जानो हायो बेनिफ्राय दा बेखौ लानानै जोंखौ मा खालामनो होदो दा बेवहाय नैयाव इफ sin थीटा इक्वल टू cos थीटा देन टिटानि मानखौ सोंदो दा टिटानि माना बेसेबां जागोन जुदि sin थीटा समान cos थीटा जायो अब्ला नैबे जा टिटानि माना मा जागोन दा बेखौ सोंदो दा एन्सारा मा जागोन दा एन्सारा जाहैबाय नोंथांमोना नाय कुइसनखौथ' बुजिखाबाय जानांगौ दा कुइसनखौ बुजिदोंबा नोंथांमोना एन्सारखौ हाखागोन आरो जुदि बुजि मोनाखैबा एसे उसुबिदा जागोन दिहुननायाव दा जोङो नाय फर्मुला हिसाबै जोङो मा लिरनो हायो दा जोंनिया नैयाव नैखौ जोङो नाय नैयाव जोंना sin थीटा इक्वल टू cos थीटा बेबायदि होनाय दङ जोङो नैखौ नै पेटार्नावबो लिरनो हागोन नामा जोङो sin थीटा बेनिफ्राय cos थीटाखौ sin थीटानि गाहायाव बेनिफ्राय नैथिं जोङो 1 लिरनो हागोन बेखौ माल्टिप्लाइ खालामबा जोङो cos थीटाजों 1 जों सानजाबनाबा जोङो सानैखौनो मोनगोन बेनिफ्राय आरो जोङो sin थीटा बाय cos थीटा बे मोनसे फर्मुला दंमोन sin थीटा बाय cos थीटाखौ जोङो मा लिरनो हायो जोङो tan थीटा इक्वल टू जोङो 1 लिरनो हायो बेनिफ्राय नैयाव थीटाखौ जों बिथिं लाखिबाय नैयाव टेनआ बिथिं लांबाथाय बेबायदि tan इनभार्स जाहैबाय बेनिफ्राय 1 बेनिफ्राय 10 नि मा डिग्रीयाव जोङो 10 नि बेसेबां डिग्रीयाव जोङो बिनि भेलुखौ जों 1 मोननो हायो अब्ला बे जागोन नैबे 45 जोङो मोननो हागोन अब्ला थीटानि मानखौ जोङो बेसेबां मोनगोन नैबे अप्शन बि खौ मोनगोन बेनिफ्राय नायनायाव नोंथांमोना tan इनभार्सखौ सोरबा आर्ट्सनि फरायसा बिथांमोना बा लोगो बिथांमोना बुजिनो हानाय नङाबो जानो हानाय आंनिथिं नाय tan थीटा इक्वल टू 1 बेखौ नैबायदियाव खालामनाय tan थीटा नैयाव 10 नि मा डिग्रीयाव जोङो 1 खौ मोननो हायो 45 डिग्रीयाव जोङो मोननो हायो बेनिफ्राय नैबे 10 बे 10 केन्सेल थांबाय बेनिफ्राय थीटा इक्वल टू मा मोननो हागोन जोङो बेवहाय 45 डिग्री अब्ला डाइरेक्ट जों 45 खौ होनो हासिगोन आरो बे 45आ जा थीटानि मान मोनबाय नैबे 0 आरो 90 डिग्रीनि गेजेरावनो थागोन दा बेबायदि जोङो दिहुननो हायो माने बेनो जोङो दा बे जा क्लास 9 10 फिसा क्लासाव जा सोलोंबोदो बेफोरखौबो एसे गोसोआव लाखिनांगोन जायखिजाया एग्जामाव बेफोर sin थीटा cos थीटानि बे फैयो आरो डिग्रीफोरखौ गोसोआव लाखिनांगोन मानफोरखौ गोसोआव लाखिनांगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 50 दा बेवहाय मा सोंदों नायदो कुइसना नैयाव गंसे बेसादनि बेसेनखौ 20% रेहाय होनाय जादों 20% मोनसे बेसाद दङ बेखौ बेसेबां पार्सेन्ट रेहाय होदो 20% बेनिफ्राय गोदान बेसेनखौ बेसेबां जौखोन्दो बारायब्ला बेसेना सिगांनि समान जाफिनगोन दा बेसेबां समान जागोन बेखौ सोंदो दा बेनिफ्राय नाय दानिया जोङो दा बेखौ मा खालामनाय दा बेवहाय जों बेसेनखौ हमना लाबाय जोङो बेसेनखौ हमना ला मोनसे बेसेन जा अरिजिनेल प्राइस बे अरिजिनेल प्राइसखौ जोङो हमना लाबाय जोङो मा हमना लागोन जोङो 100 रुपिस हमना लाबाय आरो अरिजिनेल प्राइसखौ बेनिफ्राय जोङो दा बेखौ जोङो मा लानो हागोन 20% मा खालामदो बेवहाय डिसकाउन्ट होदो होमबा 20% जुदि बेवहाय रेहाय होयोब्ला अब्ला बेसेबां माने जोङो हमना ला मोनसे बेसादनि दामा 100 अरिजिनेल प्राइसआ 20% जुदि डिसकाउन्ट होयोबा जोङो मा लानो हागोन बेखौ 80 थाखा मोनगोन 80 रुपिसाव मोनगोन दा बेखौनो जों केलकुलेसन जुदि खालामबा माइनास मा जागोन नैबे 20% अफ जोंना बे 100 अरिजिनेल प्राइसनि बेखौ जोङो सल्भ खालामबा 100 बेनिफ्राय मा जागोन माइनास नैबे 20 बाय बेवहाय 100 इनटु 100 जाहैबाय 100 केन्सेल थांबाय बेनिफ्राय नैबे मा जागोन 100 माइनास बिथिं मा थागोन 20 बेनिफ्राय मा जागोन बेयो 80 थामहिनबा जोङो डिसकाउन्ट मोनबाय बेसेबां 20% जुदि रेहाय होयोब्ला जोङो 90 राङाव मोनगोन बेसादनि दामा बेसेबां जुदि 100 रां जायोब्ला अरिजिनेल प्राइसआ बेनिफ्राय नेक्स्ट बेखौथ' नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ बेनिफ्राय नेक्स्टआ आरो मा सोंदों नैयाव कुइसना मा सोंदों बाय व्हाट पार्सेन्टेज मास्ट बी द न्यू प्राइस बी इनक्रिज इन अर्डार टू रिस्टोर द अरिजिनेल प्राइस गोदान बेसेनखौ बेसेबां जौखोन्दो बारायोब्ला बेसेना सिगांनि समान जाफिनगोन दा पार्सेन्टेज सोंदों जोङो बेथ' रेहाय होबाय ओमफ्राय गोदान नोङो बेसेबां प्राइस लायोबा प्रडाक्टनि दामखौ लायोबा नोङो अब्लाना जोङो जा रेहाय होदोंमोन बे रेहाय होनायखौ जोङो समान मोनफिननो हागोन होनना बुंदों दा एन्सारा बेवहाय फर्मुला मोनसे दङ दा बे फर्मुला बायदियै जोङो डाइरेक्टलि खालामनो हायो बेसेबां पार्सेन्टेज मोनसे दङ बेयाव पार्सेन्टेज इनक्रिज समान जोङो मा लिरनो हायो बे इनक्रिज बेनिफ्राय आरो बेसेबां जाहैबाय निउ प्राइस
बेनिफ्राय बिथिं जोङो 100 माबाखौ सानजाबना होदो बेवहाय बेनिफ्राय दा बेवहाय जोङो नैयाव जा इनक्रिज पार्सेन्टेज बेखौ जोङो मा लानो हायो बे 20%खौ नोंथांमोना लाबानो जाबाय नैबे जा 20% दङमोन ना रेहाय बे 20खौ ला आरो निउ प्राइस जोङो निउ प्राइसखौ जोङो बेसेबां मोनगोन जोङो 80खौ लाबानो जाबाय बेवहाय बेनिफ्राय आरो सानजाब 100% होबानो जाबाय ओमफ्राय नैबे 00 बेनिफ्राय 9 सानजाब मा जागोन बेखौथ' डाइरेक्ट दाननो हाया 9 सानजाब जोङो नैबे 2 सानजाब 4 8 2 सानजाब 10 20 बेनिफ्राय 4 2 सानजाब 2 4 2 सानजाब मा जागोन 5 ओमफ्राय 2 सानजाब 50 ओमफ्राय 5 into 5 25% दा एन्सारखौ जोङो मा मोनगोन बेखौ नैबे 25%खौ जोङो मोननो हायो एन्सारखौ दा बेबायदि जों खालामबा एन्सार ओंखारहैयो बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय नैबे 51 नाम्बार बेयाव मा सोंदों आरबिन सानसिन 147खौ रमान सानस्रिजों माबोरै लिरगोन 147खौ रमानजों लिरनो होदो दा 147खौ दा 147खौ नाय 147 जा 147 बेखौ जोङो रमानाव लिरबा मा जागोन दा नोंथांमोना बेखौ खायसे माबाफोरखौ मिथिनांगोन जे 100खौ जोङो मा लिरनाय जायो 100खौ जोङो सि लिरनाय जायो 100खौ बेनिफ्राय जोङो 50खौ जोङो मा लिरो जोङो एल लिरो बेनिफ्राय 40खौ जोङो मा लिरो नैबे एक्सएल बेनिफ्राय 60खौ जोङो मा लिरो नैबे एल एक्स माने नैबे एक्सआ नैबे एलआथ' बाद जाबाय एलनि सिगाङाव जुदि ओरै एक्स थायोबा बे 40खौ बुजायो आरो एलनि उनथिं जुदि एक्स थायोबा बे 60 बेनिफ्राय आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि जुदि नैयाव 70खौ जों लिरनो गोनां जायो एल बेनिफ्राय जि ओरै जाहैगोन आरो मिनिङा माने एल माने 50 दाजाब जि एक्स माने जि दाजाब जि ओरै जाहैबाय आरो एल एक्स एक्स दा जोंनिया बेफोराव लागै थांलिया जोङो डाइरेक्ट आं एन्सार बुंनोसै 147 दा 147 मा जागोन जोंना बेयो जाहैबाय नैबे गिबियाव मा थागोन सि माने 100 बेनिफ्राय 47 दानिया जोंनिया 47 बाथाय मा जागोन 40खौ जों मा बुंदों एक्सएलआ जाबाय जोंना 40 बेनिफ्राय 7खौ जोङो मा लिरनो हायो भि आइ ओरै जोङो मोननै लिरनो हादों दा एन्सारा माबे जागोन दा एन्सारा जाहैबाय नोंथांमोना सि एक्स एल भि आइ नैयाव बबे एन्सार अपसनखौ नोंथांमोना नुनो मोन्दों सि एल एक्स नैबे अपसन बिआ गोरोबसिगोन दा बेबायदि रमान हांखोजों लिरनाय बेखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय इम्परटेन्ट बेफोरबायदि फैयो बेनिफ्राय दा नैयाव मोननैसो कुइसन दंबावोमोन नैयाव एलसिएम आरो एचसिएफ दिहुननाय दा बांद्राय गोरा कुइसन नङा बेफोरबो नैबे दा मा सोंदों बेवहाय ए आरो बि नि मोननै अनजिमा दङ ए आरो बि बेबायदि मोननै अनजिमा दङ बिसोरनि एलसिएम आरो एचसिएफ होनाय दङ नैयाव एल आरो एच माने एलसिएमा बेसांनो एल बेनिफ्राय एचआ बेसांनो नैबे डेसासआ बेसांनो एच जुदि 3l इकुवेल टु ए आरो नैबे एक्स एच इकुवेल टु बि अब्ला एक्सनि भेलुखौ सोंदों मा जागोन दा कुइसनखौ नोंथांमोना हमनो हादोंना हायाखै दा कुइसनखौ हमनो हायाखैबा नैयाव मोननै अनजिमा दङ ए आरो बि होनाय दङ ए आरो बि ओमफ्राय बे ए आरो बिनि जा अनजिमा बिनि जा बेयो मा होनाय दङ एलसिएमनि अनजिमाया बेसेबां होनाय दङ एलसिएमनि अनजिमाया जाहैबाय बेयो नैबे एलखौनो होनाय दङ एलसिएमनि अनजिमाया जाबाय एल बेनिफ्राय आरो एचसिएफनि अनजिमाया बेसेबां बे जाबाय एच होनाय दङ आरो बेनिफ्राय दा बेवहाय मा सोंदों दा नैयाव मोनसे कन्डिसन होनाय दङ जुदि 3l इकुवेल टु ए जायो बेनिफ्राय आरो एक्स एच इकुवेल टु बि जायो अब्ला बेवहाय एक्सनि अनजिमाया मा जागोन सोंदो दा एक्सनि अनजिमाया मा जागोन इम्परटेन्ट कुइसन आरो कुइसन पेटार्नखौ बेबायदि नायनानै फरायोबा गोबां कमन गोग्लैयो आरो बे सिगांनि लास्ट इयारनि पेपारमोन दा बेवहाय एसे कुइसनफोरा सोलोंनो गोनां थानायखाय आं बे पेपारखौ नोंथांमोननो लानानै डिसकास खालामनाय जादों जाहाथे फैबाय थानाय आनजादफोराव एसेबाबो हेल्प होयो बेनिफ्राय दा जोङो फर्मुलाबो मिथिगो फर्मुलाया मा जोंनिया दा जोङो फर्मुला मा मोन्दोंमोन फर्मुलाया जाहैबाय नाय जोङो मोननै अनजिमानि सानजाब गासै माने ए इन्टु बि सानजाब नैबे एलसिएम इन्टु एचसिएफ जोङो मोन्दों फर्मुला हिसाबै बेनिफ्राय दा जोंनिया नैबेथ' ए आरो बि बेनो थाखागोन एलसिएमनि जायगायाव जोङो मा ला एलखौ लाबाय एचसिएफनि जायगायाव जोङो मा लागोन एचखौ जोङो लागोन बेनिफ्राय आरो नैयाव जोंना मोनसे होबावनाय दङ नै ए माने मा ए माने जोंना नैबे 3lखौ जोङो लिरनो हायो एनि जायगायाव जोङो मा लिर एनि जायगायाव जोङो 3l बिनि जायगायाव जोङो मा लानो हायो नै बिनि जायगायाव डाइरेक्ट एक्स एचखौ जोङो लिरनो हायो एक्स एच जोङो लिरबाय समानैथिं मा जागोन एल इन्टु बे जाहैबाय एच बेनिफ्राय जोंना दा मा लिरनाय एक्सखौ जोङो बिथिं लाखिबाय नैबे एक्सखौ
बेनिफ्राय सायाव जोंना नैथिं मा थागोन आगदा आथिं नैबे L into H लिरबाय ओमफ्राय नैयाव L आरो नैबे 3L आरो H आ फैगोन सिङाव नैयाव 3L into H आ फैगोन X आ नैबे थासिगोन आरो बिथिंजाय ओमफ्राय नैबे L बे L H बेबायदि केन्सेल थांगोन X इकुवेल टु सायाव मा थागोन जोंना नैयाव 1 थागोन जेबो गैया माने 1 सिङाव मा थागोन 3 अब्ला X नि भेलुखौ जों बेसेबां मोनखो दायो X नि भेलुखौ जोङो नैबे अपसन C खौ जों मोनबाय अब्ला बे रोखोमनि कुइसनफोरा फैनो हायो गोबां इम्पर्टेन्ट नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ दा बांद्राय गोरा कुइसन नङा एसे माने सल्भ खालामबानो ओंखारो बुजिनो नाजानांगोन अब्लानो एन्सारा इजि जायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार दङ नैबे 53 नाम्बार दा 53 नाम्बाराव मा दङ नाय नोंथांमोना नैयाव जोंनिया मा होनाय दङ 1 + 3 + 5 ... बेबायदि 14 बिदाबसिम बेसेबां माने 14 बिदाबथिसिम बेसेबां होनना सोंदो दा नैयाव up to 14 टार्म इज इकुवेल टु माने 14 टार्मखौ सोंदो 14थि बिदाबा मा जागोन दा फाननै बे जाबाय फार्स्ट बिदाब सेकेन्ड बिदाब बे जाबाय 5 बिदाब बिदि थांबाय थागोन बेनिफ्राय 14थि बिदाबनि अनजिमाया मा जागोन बेखौ सोंदो दा अब्ला नैबे नाय नैबे जोंना मा अनजिमा गासैबो नैबे जा नोंथांमोना नुनो मोनदों दा बेवहाय नैबे अनजिमाफोरा मा जायो बेवहाय जा अनजिमा नुदों 1 + 3 + 5 बे गासैबो मा जोंना नैफोरो बेजरा अनजिमा दा बेजरा अनजिमायाव मा जादों दा बे बेजरा अनजिमानि जा दाजाबगासै बेजरा अनजिमानि दाजाबगासैया माजों समान जायो n स्क्वायरजों समान जायो दा जोंना बिदाबा बेसेबां बिदाबा जोंना बिदाबनि अनजिमाया बेसेबां दङ ना बिदाबनि अनजिमाया 14थि बिदाब 14थि बिदाबाव मा अनजिमा जागोन दा अब्ला जोंनि जा n नि अनजिमा नैबे जा 14 बे 14आनो मानि भेलु होगोन जोंना n नि अनजिमाखौ होगोन अब्ला जोङो डाइरेक्ट जोङो लिरनो हायो मा लिरनो हासिगोन दा n स्क्वायर n नि भेलुआ जोंना 14 बेनिफ्राय जोङो बेखौ लिरबाय 14 स्क्वायर बेनिफ्राय 14 सानजाब 14 बेसेबां जायो बे जाहैबाय 196 जागोन बा बे जाबाय 196 दा बे रोखोमै जोङो खालामनो हायो आरो एन्सारखौ अब्ला एन्सारा मा जागोन नैबे अपसन बि आ जागोन 196 बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे फर्मुला दङ जोंना AP दिहुननाय फर्मुलाखौ जों बाहायनाय बे नैखौबो गोसोआव लाखिनांगोन बे सर्टकाट जाबाय आरो गुबुन मोनसे फर्मुला दङ माने बे जाहैबाय AP दिहुननाय एरिथमेटिक प्रग्रेसननि आरो बेयो दा नैबे जाबाय 1 बे जाबाय सेथि बिदाब नैबे 3 आ जाबाय नैथि बिदाब थामथि बिदाब जोंना नैयाव आङो जुदि लिरोबा ए आ जाबाय सेथि बिदाबखौ जायो ए नि अनजिमाया बेसेबां जोंना 1 बेनिफ्राय आरो नेक्स्ट जोंना बेनि जा डिफारेन्सखौ जोङो कमन डिफारेन्स आगोसा फारागथिखौ जों नैथि बिदाबनिफ्राय सेथि बिदाबखौ माइनास खालामना अब्ला 3 - 1 खालामबा जों बेसेबां मोनगोन 2 बेनिफ्राय नेक्स्ट बेवहाय बिदाबनि अनजिमाया बेसेबां जोंना 14ता बिदाब होनाय दङ अब्ला बेवहाय जों 14 लिरबाय बेनिफ्राय दाना जों मोनसे फर्मुला मोन्दोंमोन दा नोंथांमोना बेखौ गोसोआव दंना गैला मिथिया दा साइन्सआव फरायग्रा फरायसाफोरा गोसोआव थानोबो हानाय SN इकुवेल टु n/2 बेबायदि दङ फर्मुलाया बेनिफ्राय बेवहाय दङ 2a प्लास बेनिफ्राय नैथिं दङ n-1 बेनिफ्राय नैयाव d दङ नैबे बेबायदि दाजाबगासै दिहुननाय फर्मुला आरो बेयो ओमफ्राय n नि जायगायाव जोङो 14 होगोन नैबे 14 जाहैबाय सिङाव 2 जाहैबाय बेनिफ्राय 2 * a नि जायगायाव नैबे 1 खौ फज'ना प्लास a नि जायगायाव 14 - 1 बेनिफ्राय d नि जायगायाव जोंना 2 खौ होदो बेनिफ्राय बे मोनसे गुबुन टाइपनि मेथडखौ आं नोंथांमोननो होनाय जादों आरो दहायनि नै 196 नि एन्साराथ' जाखाबाय दा नै फर्मुलाजों 196 मोनगोन ना मोना बेखौसो आं नोंथांमोननो होनो नागिरदों दा 14खौ 2 जों रानबा 7 बेनिफ्राय नैबे 2 जों 1 जों सानजाबा 2 दाजाब 14निफ्राय 1 दानख'नाबा बेसेबां जायो 13 बेनिफ्राय उनथिं दङ 2 बेनिफ्राय दानिया नैबे 7 बेनिफ्राय नैबे 2 प्लास 13 जों 2 जों इन्टु खालामबा बेसेबां जागोन इयो नैबे 26 मोनगोन जोङो 26 मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट 7 नैबे इन्टु 2 जों 26खौ माबाना होबा दाजाबना होबा 28 7 जों 28 जों मा जागोन नैबे 7 जों 8 जों बेसेबां जायो सानजाबना होबा 7 8 जा 56 जाहैबाय बेनिनो 6 जबाय 5 थाबाय 7 जों 2 जों सानजाबना होबा 14 नैबे 14 जों 5 जों दाजाबना होबा जोंना 19 जाहैबाय नै फर्मुलाखौ बाहायनाबाबो जोंना एन्सारा गोरोबबाय 196 माने नैबे बि नाम्बारानो जागोन आरो एन्सारा दा नैबे बि नाम्बारानो जागोन दा 53 नाम्बारनि एन्सारा बि जागोन दा बेखौ नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नैबे बेनिफ्राय आं दा नेक्स्ट नैबे दा बेवहाय मोनसे कुइसन आं खालामनो नागिरदों बेनिफ्राय दोननो नागिरदों भिडिअखौ नङाबा बांद्राय गोलाव जासिगोन बेनिफ्राय नैबे 54खौ उनाव सम दिहुनना नायगोन मालाबा समफोर मिलायोबा बेनिफ्राय एसे गोलाव जायो बेयो बांद्रायबो गोलाव नङा थेवबो उनाव नायसिगोन बेखौ बेनिफ्राय नैयाव नाय नैबे जा 55 नाम्बार बे 55 नाम्बाराव मा दङ 10 किल'मिटारखौ सेन्टिमिटाराव फोरमायनो दे 10 किल'मिटार
नैबे 10 किलोमीटरखौ सेन्टिमिटाराव फोरमायबा नैबे 10 जे 1 किलोमीटराव 1 किलोमीटरा बेसेबां मिटार थायो बे जाबाय 1000 मिटार अब्ला बेवहाय जोङो 1000 लिरबाय आरो जों मिथिगौ 1 मिटारा बेसेबां सेन्टिमिटार थायो 100 cm अब्ला जोङो बेवहायबो डाइरेक्ट 100 cm खौ सानजेननो हाबाय 1 बेनिफ्राय आरो नैयाव दा लाथिख' खैथा मोनखो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा मोनबाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा अब्ला दे दा बेखौ जों मा लिरनो हायो लाथिख' खैथा दङ जोंना सयथा दंबा सायाव 10 to the power 6 जों लिरनो हाबानो एन्सारखौ जों मोननो हागोन अब्ला एन्सारा जाबाय बे अप्शन डिआ जायो बेनिफ्राय नैबे 56 नाम्बारा मा सोंदों नैयाव x स्क्वायर माइनास x माइनास 2 बेखौ जोङो मा लिरनो हायो नैखौ x स्क्वायर माइनास x माइनास 2 खौ नाय जों नैबायदि महराव लिरनो हागोन नामा बेखौ नैबे x स्क्वायर गेजेरनि जा टार्म माइनास x खौ जोङो मोननै सेंखावना लानो हायोना बेखौ मोननै सेंखावना लायोबा मा जागोन बेयो नैबे माइनास 2x बेनिफ्राय प्लास x बेनिफ्राय माइनास 2 बेबायदि जोङो लाबाय आरो बेनिफ्राय दा कमन ला नै मोननैनिफ्राय जोङो x कमन लाबा बेवहाय x माइनास नैयाव 2 थागोन बेनिफ्राय नैथिं आरो जोङो प्लास नै x माइनास 2 निफ्राय बेवहाय जों 1 कमन लानो हायो x माइनास 2 ओमफ्राय लास्टाव जोङो x माइनास 2 आरो x माइनास 1 जों मोननो हायो नैबे x माइनास 2 जों मोनसे लाबाय आरो आद्रा बेसेबां थागोन नैबे x प्लास 1 नैयाव x प्लास 1 खौनो जों लिरबाय अब्ला जोङो गुसुङै जों मा लिरनो हायो x स्क्वायर माइनास x माइनास 2 बेखौ जोङो माबायदि लिरनो हायो x माइनास 2 आरो x प्लास 1 बेबायदिबो जों लिरनो हायो बेनिफ्राय आरो नैबे x स्क्वायर माइनास 4 बेयो मोनसे फर्मुलायाव जाना दङ x स्क्वायर माइनास 4 खौ जोङो 2 स्क्वायर ओरैबो लिरनो हायो अब्ला बे जाहैबाय मोनसे फर्मुला जाबाय x माइनास 2 बेनिफ्राय x प्लास 2 बेबायदि अब्ला जोङो x स्क्वायर माइनास 4 बेखौबो जोङो डाइरेक्ट नैबायदिखौ लिरनो हासिगोन x माइनास 2 बेनिफ्राय x प्लास 2 अब्ला जों बेवहाय नैबे मोननै जा इकुवेसन नायदों बे मोननै इकुवेसना मा कमन नुनो मोनखो जोङो x माइनास 2 बे जाहैबाय x माइनास 2 आ बिसोरनि नैबे मोननै जा बेवहाय होनाय दङ इकुवेसन बेनि HCF बेसेबां जागोन x माइनास 2 आरो कुइसनाव नायदों बे मोननैनि जा HCF बेयो माजों समान जायो 2 जों समान जायो अब्ला नैबे x माइनास 2 नैबे जा HCF जायोबा x माइनास 2 आ बेनि जा HCF नैबे मोननै इकुवेसननि HCF आ जोंहा x माइनास 2 आरो बेयो समान जायो जोंना 2 जों अब्ला 2 जों समान जायोबा x नि मानखौ जों मोननो हासिगोन x नि मानखौ जोङो x इकुवेल टु नैबे 2 माइनास 2 आ आगदाथिं थांबा मा जागोन प्लास 2 x नि मानखौ जों बेसेबां मोनबाय 4 मोनबाय जोङो अब्ला दा एन्सारा माबे जासिगोन दा HCF आ नैबे 4 आ जाहैगोन दा बेखिनिखौ आङो नोंथांमोननो होबाय भिडिअआ गोबां गोलाव जाबाय दा उननि समाव सम मोनोब्ला बेबायदिनो भिडिअ लाबोबावगोन आसा खालामो नोंथांमोना क्लासखौ नायनानै बुजिनो हादों आरो माबाफोर सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना सोंहर आरो उननि समफोराव जुदि टेटफोरनिबो भिडिअ नांबावगौब्ला बा गुबुन बायदि आनजादफोरनि भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट्स खालाम मा रोखोमनि भिडिअफोर नांगौ मानि इंलिशनि नांगौ ना गुबुन जेनेरेल स्टाडिस बा जिके कारेन्ट एफेयार बेफोरनि भिडिअ नांगौ ना रिजनिंनि भिडिअ नांगौ ना मेथ्सनि भिडिअ नांगौ बे सिलेबास बा चेप्टारफोरखौ नोंथांमोना लिरनानै हरोब्ला जोङो उननि समाव बेफोरनि सायाव भिडिअखौ बानायनो हागोन दा गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो लोगो मोनगोन थेंक